मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन देग्लायबो जतिन इस्लारि गोसोखां फुटबल बादायनाया फैगौ 30 अक्ट'बरनिफ्राय जागायगोन। 30 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै सानफ्रामबो खेला मोनफ्रोमबो दिनाव खेला जागोन आरो बेबायदिनो 10 नभेम्बराव फाइनाल जागोन। जोङो जतिन इस्लारि फुटबल बादायनायखौ लादों सालाकाटि स्पर्ट्स प्रमटार ससाइटिया बै ओनसोलनि सालाकाटि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनाय बिथांमोननि हारोंथिखौ बेरखांहोनाय आरो बिथांमोननो गेलेनायनि सुजुग सुबिदा होनाय जौगाहोनाय बेबायदिनो जोङो 2013 सननिफ्राय नैबे जोंनि जतिन इस्लारि फुटबल बादायनायखौ खुंबोगासिनो दङ। सिगांग्रो जोङो गामि गिदिं गिदिं मोनसे जायगायावल' खुङाखैमोन, गामि गिदिं गिदिं खुंदोंमोन। नाथाय 2011 मायथाइनिफ्राय जोङो मोनसे जायगायावनो जोहोलाव सोमला गेलेग्रा फोथाराव खुंगासिनो दं हरिगाव सातबिन्दोआव। 2011 मायथाइनिफ्राय जोंनि बे जतिन इस्लारि फुटबल बादायनाया बिटिसि सरकारनि अनसुंथाइ मोनदों। बे अनसुंथाइजों जों खुंगासिनो दङ आरो जोङो बाहेरानि टिम लिंहरनानै बे जतिन इस्लारि फुटबल प्रतियोगिताखौ खुंगासिनो दङ। देग्लाय 12टा टिमनि गेजेराव जागोन। गुबुन गुबुन जायगानिफ्राय जों हांख्रायहरदों। जोंनि ओनसोलनि 4 दल थागोन। बे 4 दलखौ जों सायख'दों सिगांग्रो सालाकाटि ओनसोलनि फुटबल क्लाबफोरनि गेजेराव मोनसे बादायनाय फुटबल कम्पिटिसन खुंनानै जाय दला सेमिफाइनालाव गाखोदोंमोन 4 दल बे 4 दलखौ जों नैबे जतिन इस्लारि फुटबल बादायनायाव बाहागो लानो खाबु होदों। बेनिखायनो देग्लाय गाजा गोमजायै बांसिन खुंनो नाजादों। रायजोफोर लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब मदद आरो नायनानै गावबा गावनि गोसोखौ गोजोनथाय खालामनो थाखाय आं खावलायहरबाय। फै जों 10 थारिखनिफ्राय जानो गोनां 30 अक्ट'बरनिफ्राय जानो गोनां बे जतिन इस्लारि फुटबल बादायनायखौ बयबो लैहोर लैहोर नायनानै रंजाथाय लानि बेखौनो बुंनानै आं रायजो राजाफोरनो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावनानै মা লক্ষ্মী পূজাৰ শুভেচ্ছা থাকিল। আৰু আপোনালোকক এই খবৰখন জনাই খুব সুখী পাইছোঁ যে জতিন ইস্লাৰি মেমৰিয়েল ফুটবল প্ৰতিযোগিতা অইন বছৰৰ দৰে এই বছৰত আমি জাক জমকতাৰে সাতবিন্দো जोहोलाव समला बसुमतारी खेलपथारत অহা 30 অক্টোবৰৰ পৰা আৰম্ভ কৰিবলৈ লৈছোঁ আৰু আমি ফাইনাল খেলখন 10 নৱেম্বৰত অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে ফাইনাল সিদ্ধান্ত লোৱা হৈছে। আৰম্ভণি খেলখনত পৰ্বতজৰা FC ভাৰ্চাছ মাৰ্চেল FC সালাকাটি ইয়াৰ মাজত আৰম্ভণি হ'ব আৰু আমি এই বছৰত 12টা টিম আমন্ত্ৰিত
ক্লাবৰ জৰিয়তে এই খেলখন অনুষ্ঠিত কৰিম। তো আমাৰ পৰ্বতজৰা FC, ৰেবেলছ ইউনাইটেড FC, দতমা FC, फेरेंगा FC बिजनी, सागेनेन FC आमगुरी, बारहुंखा क्लाब क'क्राझार, बनजार FC, ग्लबेल FC, मार्शेल FC, JMD FC, सनद ज्योति सागेन FC, बड'सा लाइमोन क्लाब FC सालाकाटी। এই 12খন ক্লাবক আমি আমন্ত্রণ জনাইছো আৰু আমি সালাকাটি স্পোর্টস প্রমোটার সোসাইটিয়ে আমার আমন্ত্রণ রক্ষা করা ক্লাব সকললৈ শুভেচ্ছা থাকিল, বেস্ট অফ থাকিল আৰু আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো। আৰু ফুটবল প্ৰেমী এই অঞ্চলবাসী ৰাইজক আবাৰ ফালৰ পৰা আপোনালোক সকললৈ আমন্ত্ৰণ থাকিল। আপোনালোকে যাতে দলে বলে আহি আমাৰ খেলুৱৈসকলক উৎসাহিত কৰে আৰু খেলৰ আনন্দ উপভোগ কৰিবলৈ আমি আপোনালোক সকলোকে বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু যিসকল খেলুৱৈ বা যিসকল ক্লাবে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব আপোনালোক সকলোকে আমি অনুৰোধ জনাইছোঁ, আমাৰ খেলপ্ৰেমী ৰাইজে ভাল খেল চাবলৈ ইচ্ছা কৰিছে, ভাল খেল আনন্দ উপভোগ কৰিবলৈ বিচাৰিছে। যাতে আপোনালোকে ভাল খেল খেলি পেলাই ৰাইজৰ মন জয় কৰিব পাৰে, তাকে মই অনুৰোধ কৰিছোঁ। ধন্যবাদ। गेलेनाय मोजां मोनग्रा सिबिनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, गिबियावनो नोंथांमोन बयनोबो बिमा लोक्षि फुजानि गाहाम हामलायनाय जासिग्रोनाय थाबाय। गुबुन बोसोरनि बादि देग्लायबो जतिन इस्लारि गोसोखां फुटबल बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो फैगौ 30 अक्ट'बरनिफ्राय जागायजेननो आखायाव लाबाय आरो 10 नभेम्बर खालि बे हाबाफारिखौ खेलाखौ जोङो फाइनाल खेला हिसाबै आरो फाइनाल खेलाखौ फाथिनो थाखाय थिरां खालामनाय जाबाय। देग्लायनि बे जिथु जानो गोनां खेला, बे खेलायाव जोंनि ओनसोलनि नामी दामी आरो गोख्रों फुटबल गेलेग्रा 12था क्लाबनि गेजेराव जोङो बे बादायलायनायखौ खुंनो आखायाव लाबाय आरो बे क्लाबनि गेजेराव जिथु बादायलायनाय हाबाफारि जोङो बिथांमोनखौ इनभाइटेसन खालामदों, इनभाइटेसन खालामनानै लेंना लाबोनाय जादों आरो जोङो बिथांमोननो गेलेनायनि मोनसे सुबिदा होदों आरो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो लैहोर आगोल समनि बादि बे खेलाखौ नायफैनानै गेलेग्रा बिथांमोनखौ गोसो दुंगा होनो थाखाय जोङो नोंथांमोनखौ खावलायबाय आरो गेलेग्रा जाय बिथांमोना गेलेनो फैगोन बिथांमोननोबो जोंनि सालाकाटी स्पर्ट्स प्रमोटार ससाइटिनिफ्राय गेलेनो राजि जानायनि थाखाय जोङो धन्यबाद होबाय। नोंथांमोन बयखौबो जों बरायग्रोना लाबाय आरो रायजो राजाफ्रा मोजां खेला गेलेनाय नायनो लुबैदों। रायजो राजानि लुबैनाय गोसोखौ जाहाथे नोंथांमोना सुफुंनो हायो, बिनि थाखाय खेलाखौ आब्रुथि रैखा खालामनानै गाहामै खेला दिन्थिफुंनो थाखाय नोंथांमोनखौ जोङो सालाकाटी स्पर्ट्स प्रमोटार ससाइटिनिफ्राय खावलायनाय थाबाय।